फंबाय बहुद दुखुनांथाव जोंनि फंबाय सासेल'मोन जोंनि बिमाय फंबाय बिदि जानाङामोन जाथाया मानि थाखाय बिदि जालांखो जों सानस'नो हायाखै नै आंबो न'आव सोलोंबाय थायोमोन आंनि आदाया फन हरनानै खोन्थाहरबाय बिदि जादों ओमफ्राय आं अकस्मात बिखायावल' मोनखांबाय माने बिदिथ' जानाङामोन ओमफ्राय आंखौ बाइकखौ लानानै सिमेन्ट थानाव थांबाय थांनानै ओमफ्राय मानसि गैया ओमफ्राय आंना ग्रोब मोनहैबाय जायगायाव ओमफ्राय मायाव दङ आमाय आं सोंबाय ओमफ्राय दिमाव दं ओमफ्राय थांबाय जोङो दिमाव थांबाय आं सासे बागिन जायो बेखौ आं बाइकखौ लानानै थांबाय आंनाव बाइकआबो हेलमेट गैयामोन ओंखायनो आं लोगोसे सासे जेनेबा बागिनजों सोमोन्दो जानाय बेखौ आं लानानै थांबाय ओमफ्राय जों थानायाव हाबहैबाय थानायाव हाबनानै असिखौ नागिरबाय जों असिनाव सोंबाय असि सारा होनबाय डेड बडिया बबाव दं सार होनना सोंबाय आं सोंनायाव असिया होनबाय सिलापथाराव मोनहैबाय ओमफ्राय जोंहा आमाया होनबाय डेड बडिखौथ' गारजेन गैयाबा माबोरै हरनो जोंथ' गारजेन फैयाबा माबोरै डेड बडि साप्लाय हरखो सिलापथाराव जोङो अबजेक्सन हमबाय असि सारखौ ओमफ्राय बे होननायाव नोंसोरखौ नेयै नेयै नेना मोनैयाव जोङो सिलापथाराव फोथायहरबाय ओमफ्राय पस्टमर्टम खालामगोन नामा सार खालामगोन जायखिजाया नोंसोरो थांग्रोदो सिलापथाराव ओमफ्राय जों जायखिजाया रिपर्टखौ लिरनानै जों फोथायहरगोन ओमफ्राय जोंबो बेनिखायनो जोंबो जेनेबा गारि भारा लानानै थांबाय सिलापथाराव डेड बडिखौ नुहैबायबो नायबायबो सोंलायाथ' जेनेबा आमायमोना सोंहैबाय आं मोनहै स्लाबदिया बिसोर मा सोंखो ओमफ्राय रिपर्टखौ लिरबाय लिरनानै बिदिनो बुथारदो साननायाथ' आंनि हिसाबाव गावनि लोगो बिदिनो गावसोरथ' जाग्रा मुवा लायो जोंनि मिथिनायाव आंनिनो फंबाय जेला आंबो एसे एनलाखौथ' मिथिखागौ जेयानो हक जायखिजाया जोंनो न्यायखौ नांगौ जोंनि आफादगिरि जोंनि जे सिमेन्ट सापरिनि आफादगिरि नोंथांमोनाबो सहाय खालामनांगौ आं एसेबां बुंनोबो रोङा बे दुखुनि गेजेरावनो आङो फंनैसो बुंनो होननानै आखायाव लादों जाहाथे आंखौ रावबो गाज्रि मोना लासे आं माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा बिनाय थाखाबाय आङो जोंनो न्याय नांगौ जोंनि बर'आ बिदि खना खननानै मायावबा थांनानै जुदि बुथार जायोबा जों माबोरै बर' समाजाव थांना थागोन बिदि माबोरै जानांगौ नाथाय बहुद दुखुनांथाव जायखिजाया जियानो हक जोंनि कमन्दन बा आफादफोर दं बिसोरो बिजिरनांगौ थाबैनो जेनेबा मा होनो बेखौ गोख्रोङै जोंहा फंबाय गबिन गयारिखौ थाबैनो गोख्रों माने एक्सन लानांगौ बे गथ'आ माने बिथिंबाय थांथिंनो बे फेग्रा मुवाया गेजेर गेजेर मालाबा बिदिनो लायोसोमोन नामाथाय जों बेसेबां बुंस्लाबनो हाया जायो मानेखौ फेग्रा मुवा लादोंना लाया दा जों नुवाखै आरो जेनेबा अब्लाबो जाथाया थांनानै एसे दिफायाव जाहैदों दा माने बेखौ जोङो एसे दुखु नांदों आरोना हमना ला जोंनि माबाया दा जोंनि बे न'खरनिजों लोगोसे जोंनि गामि रायजोआ माने दा बिनि थाखाय जों माबाखौ नांगौ आरो थार बिजिरनायखौ नांगौ आरो जोंनो ना जों बेखौसो नायगिरगोन माने जोंनो जेयानो जादोंला माने जोंनो थार बिजिरनायखौ नांगौ थारैनो बेखौ जों दा जोंनि बायदिब्ला हमना ला बियो जिखुनु बेखौ सोरबा माने बुनानै माने बुथारनानै बेखौ माबा मोनसे लांनानै गारहैदो आरो बेयो न'निफ्राय बेसे टाइमाव ओंखारलांदों जों बेखौ मिथिया आरो बुंनो हाया माने जोंथ' एसे गामिया जोंना एसे गोजान गोजान जायो नैनिफ्राय हमना ला बियो लामा मोखाङाव दंफैयो जों आरो जों 2 नं रामपुर मेन जोंनि गामिया एसे 2 किल'मिटार जायोना ओमफ्राय नै बिसोरनि न'आ दा मेन न'आ माने नैयाव जोंनिफ्राय जों ओंखारबोनानै नैहाय जेनेबा 2 किल'मिटार जायो नालाय बेयाव दंफैयो नालाय दा जों गामिनि मानसिफोरा माने हरखाब दहायसो माने मिथिब्रबदों जों माने जों दै माने मिथियाखैमोन आरो जोङो उनाव दानिसो सब गामिनि मानसिफ्रा मिथिना जों ज' जाबाय जानानै जेनेबा जों किसुमाना होसोलांदोंमोन आरो जेनेबा थांदोंमोन थाङाबालाय मा जाबावनो सिलापथार थानायाव मोनहैबायमोन पस्टमर्टम खालामलांबायमोन जों धेमाजियाव ओमफ्राय दा जेनेबा मानसिखौ जों लांना पस्टमर्टम खालामनानै लाबोबाय दं आरोना दा लाबोनानै जों दा किसुमान जोंनि बर'नि समाजनि नियम निथिखौ खालामनानै जोङो माबा मोनसे सावनाय होनायखौ खालामसै बेखौथ' दा सोरबायदि मानसिया बुथारदों दा डाइरेक्टलिथ' जों बोरै बुंनो हाबावनो ना होनबा जोंनि साइडबा हय लोगोफ्रानो हय जेनेबा सोरबा माने माबा मोनसे माबाया गाज्रि माबा मोननानै बेखौ सोरनिबा बाथ्रा सोरनिबा माबा मोनसे लानानै बेखौ रडफोरजों माबा मोनसे बुदो बिदि सोंबाय जों माने खर' मोखां बुनायजों एसे माबा मोनदों आरो बेखौ दै
दा बेनिखायनो जोङो माने जिखुनु जोंनि बर' समाजाव किसुमान आफादफोरबो दं बेनिखायनो जों किसुमान आफादफोरखौ जोङो लानानै जों थार बिजिरनायखौ नागिरगोन मानो होनबा बर' समाजाव जुदि बिदि खना खनला अबेबा जायगा जुदि बिदि सोरजोंबा बुथारजानाय बा अबेबा खनायाव थैखोमा थायोबाथ' जोबोद दुखुनांथाव आरो बिदिनो मालाबा समाव बिदिनो माने हमना ला सोरनिबा गथ' गथायखौ बिदिनो सोरनिबा सेंग्रा सिख्लाखौ बिदिनो अबेबा लामा ससेयाव जुदि बुथारनानै गारना दोनोब्ला बेथ' बहुद साननो गोनां जाना फैगोन माने ओंखायनो जोङो जोंनि बर' समाजा बेखौ थाबैनो माबा एक्सन लानांगौ बर' आफादफोरा आं बेखौ खावलायो जोंनि बर' आफादफोरखौ बेखौबो जेनेबा जोङो दा 2 नं दामफोराव जिहेतु जाथाय जादों बे जाथायनि जानाय जाथायखौ बिसोरो थाबैनो माने हायोब्ला फैनानै खबर लाफैनानै बे थार बिजिरनायखौ बोरै खालामबा जागोन बोरै मोनगोन जोङो नै बेखौ जोंनो नांगौ माने बेखौसो जोङो माने खावलायो आरो बेखौनो बुंनानैथ' माथो खालामबावनो जों दा स्पस्ट' माबाफोरखौ मोनथ'वाखैबो नालाय दा लाबोगासिनो दं नालाय बेनो आरोना